nukhangke nung tam ke tongnai dosala ani takhuba romoi choptamani nukhangke nini bekhapung tima tongno tini political leader obai gobang ma thungjakasung o thungjangmani karonoi kaisa ni uskani bai te kaisa tai uskani bai te kaisa o kok gereng ro o sal gereng ro jora paikha krikha nongna jora paikha suno puthar ngani tai jawa krikha haisi tini ora kebo tahu kemaza kebo buku kemaza kebo busai kemaza bihi kemaza tong tini sawai sawaya sagwai sa o illegal বেআইনি ভাবে পূর্ব পাকিস্তানে বা বাংলাদেশ নি মানজির তীব্র হাওয়া হাপাইমানি কারণে বড় নরই মেয়ের কারণে নরনানি বাগै সিলাইতি থানি सोंथिनि थैलायनानै नाङा तांगोन सालगोरनो बुजिसमा बिया गोबां मासुंबाय सिंल पुथ्रो बरखे राजा जाखा आबादनि बागै ताबुकताय बुखुरो सोंताबो थानसा बाहायके थानसा मांले सुबाय तामुखे ओ थानसानि लिडार पारफेक्ट लिडार तिप्राहाव गुरुइखा सिनि एसटीसी 20 जना दङ सिनि तिप्रासा लिडार एडिसिओ दङ 28 जना तारपर मगल फियोगनि एडा जों बाहागे यकनानि सिनांगो जों दाबो खोदों सेरजाबाय टक मासाबाय सिंगियाव यकनाबा जों यकना सिनांगो यकनानि गेजेर तामो बानि इस्यु अब नेशनल इस्यु अनतै कक्ति समाजै जे बाक्सा बाहागे जागा प्रग्राम खाय नायगेराना जों मासानो लिडार मानो ता तिप्राहाव नायनाय माने ब 97 तिप्राहानि बरक दफानो यक समारनानि बागै राष्ट्र संघला खाङै कक साइया अ तिप्रासार यकलिया सातक जागै तंखा पूर्व पाकिस्ताननि फाइनाय 1-0 बायहनै सावो थांगा आबो सिगां साब थानाय दं बियाबा रंजित थांगा रंजित चिनि रामचंद्र गाते एमएलए ओ रंजित सार थांगा तिप्रासानि कक साइया राष्ट्र संघव आबो से केना नांलाय हायदा ओ राजनीति नेता रंजित देब्रमा तंगागे जों थकी मांलाखा रंजितनो बोथाना नांजिनाय जंखनाबले बिनि दललो हिननाय रंनो लामा काजु बुंना लांनाय आसो कलायसाया जों सिलाय जेया गारिरे फानो जे सोरंगा आश्रमानो जों बक्याखौ तांनि जोंबाय तांनि हत नोंहाय उसकानि जों बिहि गोजाय सिगांबाय आपानो ओ सिगांनायनो रमै आचर ओइ नागा फुबै दिग्रानै दनि मानसो ओ सुजरा सोरंगा आबो साबधान हाजे साबधान जों ताबो बुसगाङो हरां बाक्सागा दिसाना नांनाय बाहायके दिसानाय जों ताय मिटिं खायना नांलिया जुदि साबदा कायसेन बिसिङाव जरा नायै जुदि इलिगेल दङ रोखलाया हरनानि बागै स्टेट गभर्नमेन्ट जुदि लामा रमया हंगे जों नाय दंनाय दा नर नाय दंनाय दा कोनो दिनो नायग्लाक जों बांलादेशनि बरफ फायै अर राजत्व जारनाय बागै जों जरा नगला जों गुबुन सानाय गासै आबने बल्ला तिप्रासार किसिसा नेता दङ पेटुआ नेता होनना बांला भाषा बायनो बड़ पेटुक नेता बर मुंसासिया बरक संहाय बल फिनानि बरनिया वाताना बरनिया आलचुआइना बरनिया कराचिरंना बरनिया बेबसा बानिज्य खायजाना बरनिया बर हिसाब माया बर कांगे बर सुदो ताय कायसा खेबा उरवालाय रुय फागो राजनीति थंगै कतन जानानै जाखागा तामुंनाय कुम्भकर्ण हागे थुइथंनानै निलाल खालाय तामुंखा ओ कुम्भकर्ण
লীলাनु खोनाबले যখন শান্তি বাজার বড়াবানা নালে जों फैला इलिगेल माइग्रेन्ट नंनो खालायनानै बागै मिছিল खायमानि नुगै आबनो दुखुनो तामुं लेखा रनजित देब्र मालिसना लेखा लाइका आबरके तामुंखा कुम्भकर्ण जेमन 6 मासाव 6 मास धोके तंनाय खामबाय खुंबाय सदाजामा हाय खालायनाय सदाजामा हाय लेखा हाय हाय उरुम बारा मुक्ति स्राफु जांलायनाय बाहालाय तामुके नेशनल फ्लेक्स तैलायलिया जातिनि पार्टीनि फ्लेक्स तैलायसि मिছিল खालायलाय बांग्लादेशे ग्रुप बैक बांग्लादेशे पोस्ट बैक लेखा हाय हायकेरा थानजा खायनानै एंगे फादे इंडियानि जे राज्य माने मुताबिक इंडिया फ्लेक्स तिसनि सभा खालायलाय आरो सिपिएम कांग्रेस नोगोरै जत्त बाथ्रा लाबोनाय जायो आमोन बागै तापथाय बुखरो सिनो नाहार माने इसियो सोंया गारगला तिप्रा दफने yok समारनानै जे बाबे सभा खालायै साग बाय साग थिलेगा आजरावो बांलादेशी रङ ओ बेआइनि बाबे आश्रयनारा रङ रोंनानै बागै सिलायते जाने गोबां इंडियान पुस्तिका तामनि कारणे थिगा आंगाय बरनो बेरा रइ दंमानि कारणे जराव कगलाय थिलेजनै नाखा आबो नुगै दङ लाइबो माइ हिस्टोरि दं दंले अब ताताल को ग्याबले ओ इलिगेल माइग्रेन्ट नंगौ डिउटि थाने तिनि तिप्राहानि पुलिस इंडियानि फोर्स गोबां थिगा हाय साबाय थिगा एनएलपी एडीटीएफ बाय थिगा हाय आबो बिसिङो जों एनएलपी एडीटीएफ नो कथारिया खालायै पलिटिकल लिडार नो गोबां मा बुथार गाहाय बरनो ताइ फुस बायबो थिगा गोबां मा आबो मुतुमांके बोखा गोमावै फायो kok sanan sepaya nongni besang anggo basawi kok sanan isinyo ang lasio tanggay sak by sak tilay mani karalo sak by sak butalay mani karalo tini uboy kok sanan itangkang kay kahit honi subasuni bisindui kahit honi hamari bay tini ang nong besang basay kok say tangwano ang ano eron ke senam ka apa kahit बांग्लादेश कुंडला सेंट्रल जेलो 13 मास 7 दिन दंखा ओ 13 मास 7 दिन दंखाने सुदु काइथन सुदु मानि बागै सिमिसि यक सुहाय एक यक लाखाव आकाहिनि न तो मासानाय गुबै ककना हायसि अथस बाक्सा साजा आफाद माने हिन्दु बर रके बिनि काइथन बसे फान दमने फियाबा काइथन फान दं काइथनि बिसिं दै दफानो यक समारनानै नै 6-7 दिन माइ तिसायावै सभा काइथेव खायने गिरिखौ केबो सभा खाने गिरे को माइती saya oi pia ba suron de broma khalai pega 6-7 दिन माइती saya तो फले पियम ना लगे ओ सुron de broma no bo simero थांजा बो खालाय मानो बाय के थांजा खालाय का मायं कुफुर मायं कसम कोलाय दंलाय माने जागा आ जागा थांजा खालाय नि माने का ताइ मोसा मायं no थांजा खालाय मुदि मागा सामंता आबो काय थनि फानबाय काय थनो सुरु माने बिसिं दे आबो मुसि थांला गासि आबो बुबाबा साकाके बुइबासा सासागे गैमान आबा आंया काइथनि बिसिदे ताबो जों गुबै आगिनि परिचय पुरा रखसाव गुबैनि दंस गरै गुबै हामजां माने आबो दंस गरै तांगै आं दपाना हामजाबो आं गुबैना हामजां माने बिसिं दिनो हाजार लाखे पुलिस फोर्स फाइ कखानो आनि बिसाबो सिलाय गुनि नाया अब दफाना हामजां माने गुबैना हामजां माने कारणे तिनी गानाते हिमी थांग पयनो समुद्या असंख्य पयनो काइथन कादेरि दिपिका ताम आबोनि बागै फारि तामताय बुकुरो गुबुनि रुगलायानो अ नेटा फालतु नेटवारनि कक थायो खोनाबै जदि अबुसगांगो ताबो इलिगेल माइग्रेन्ट रे खायानि बागै जुदि अ पलिटिकल लिडार सीपीएम रो जुदि कक्ति सायाके बुसगांगो सीपीएम नि कक साना ता फाइदो नेटार फारि सिनिबा पूर्व पाकिस्तान वाननि फाइनाल रो सुनोबा सुसुनै दंले बन्द रोंलायनाय बातमा सीपीएम ना तमा कांग्रेस नामा जों दिप्रासा हिसाबै जतन बाक्सानि हिमनायानो आर नों नेता फाइरा गांगोबा आखुखौ दंनि बुंदा सोङो ताइ बरन थांगिनि दागिनि दागिया ओइ दाखानि रिजमाराखै आबु माया हागिदा सिन फानमाना फानमाया आबनि बागै कायसा परिचय पुरा रक सामानि कथबा दङ जवाग नलाय पुरा जामानि खरांहाय आबो कक साके कमनि बिसिरो कक दङ बरसबाय बलले बलिया फुं फांदाम फांदक तानि फाना बलतुबो कायसा पुnya
tos kumabo tokya po makham masini butari ni bo mosiden dekta punya tabuni neta ro omote sepan bangi por bahan kaya haji neta o neta ro bahan kaya ठीक है साला एकता देखते कि आप खर्चा के फूटी आप फरमा लाभ ने डर लोगे ओ ने डर तू क्या तू खान देखिए रोनी देवर में जे समा है सिटी सिकामो तू तो जातो ते सिकामो नोनो ने डा तो मानी बा ऑफिशियली बाबे बोता का ता मोई तो हा नाइनर बागे नोनो लीडर तो बोले हां नोनो छिनो तो आंग मुगे तू तोंगन बागे नोनो ने डा तो मा बाता नाइ चाइ तोंगन बागे छिनो नोनो ने डा तो सिटी सिके बोता का सिन्याना पियाबारिनी सिनि रंजित सार ডিজি হয়েছে সিআরপি নি অকরা বিএসএফ নি অকরা আসাম রেজিমেন্ট নি অকরা রাজ্যপাল বাই মালাইখা তাঙ্গি নং নেতা রক্ষা মালাই মে আকাবা তাঙ্গি সিটিসি মে আকাবা ওয়ান শক দিয়ে তাকটাই বুকুর নর ও তিনি আঙর কক সামানি ম সারা ত্রিপুরানো পিনজানাই সাকে হোনাই ববুসুক সিকাবা আং সিউনি কক সামায়া কাহিনী গঠনা যে বাসব কাহিনী নো জাং মাসাও বাসব কাহিনী নো মাসাও সোंताबो थुनानि जराया चुआं नंनानि जराया साग बाय साग वालायनानि जराया फादे बाक्साके हिमनानि फादे कोबिला माते हिमनानि हा जों सिलाय दिमानि तामनि काननि मातिबा ओ इलिगेल नि बागै माति बले मार खलाय का बले बाक्साका सावा जों आन्दोलन खायो वानदिरि रहरनि जाव मासु वानदिरि खानो हा नों आन्दोलन मासु वानदिरि खा बियो सिनिले परमान दंगो सिनिले परमान दंगो गोबां माहाति दखल खायखिरका सिनि बर सिलाय ति कलायनानि बिसिं दिनो ताबो सिंथाय कलायनो नांलिया ताबो खंगे इंडियानि फोर्स रहरिनो ओ इलिगेल नन्नानि बागै सिनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होम मिनिस्टार अमित शाह जी बतागी रेखा बरनो रोंनाय ताबो जों बाक्साके खरां दिसानाते बाक्साके जों याबा खरना से ताइखौनो नांगा हाते जों इ गरो इलिगेल दङ बांलादेश नि 10 दङ नि जों यासि सुरिसि मिसना रोनानि ताबो मानान बला असले माना बलेना नर माना मानना बले ए असले तामुके जों सिनि नारना नांनाय सिनो प्रोग्राम खायमानो जे कासुनाय बा कासु पुदि हेनाय बसियाको सोलो जे बुनाय तंनाय बुदि नि दागिना आ लिडार सिनियाको जों साबतामो फारि जोंबाय फायदि दिबसा हाताय गायनाय गेरेदि दिबसा 18 मरानि सिमि लंत्राय सिमि रिजार्भ तराय हिमैना गेरेन नंगो नेता अ जे बुना बुदि हेनाय जोंले आंगर 93 लोग फाइट बगा 93 लोग 11 नंबर गाड़ी बाय बफा फाइट मान फेकेना नेता हा ताबो बसगां फाइनाय बुट सानानि बागै फाइनाय तामो इसुति फाइनाय सुदो कुमो हाकोनो हागे सानानि बागै जिं फाइनाय नों तामो खालायगानि मा सोंनाय बनो बुट दोनानि सिगां नों बुसु जरा तामो खालायगा नरम जे सिंहासन मानि तमने अवश्य पर उत्तर होग्रा तो आबने परे बुट सात दं हाजे आबने बागै ताबो बुखर जों हजा तंसिदि सांगोरको तो खावै तातालो नेचेनानि बागै गुबुनयो कपलाय खायनानि बागै गुबुननि पकतैनाय जों खरां दिसाना नांनाय जों कायसा गुबुननि रमै बुजा दंखना जों खरां दिसालाया ताबो जों बाक्साका खरां दिसाना नांनाय आबो बागै तापुताय बुखर कक साका साबाया नर हजा कुंदे बसकांगो बाहागि नायया बुनि कक बैसिं कागनानि थांनानि ता थांसिदे जों थानजानि लामा थानाय थानजाबानो गुबुनथि थानजा ताताल दैया नि साइचोनि बहंनि दैया हायते अ साइचो आबो तामो फुरिया असुम जरति सावनो आनि कक मजो तनो फुरबाय हामाय